ओंखायनो उन्दैफोरखौ गोजां बोथोराव जन्म होनो नाङा हाबगौनो इद्राजाव होनबाय मानसिफोरजों बेसेबां थिनजाबावनो बुंजाबावनो नंबाय आं फंबाय हिनजाव लाफिनला आदा हिनजाव लाफिनला हाब बबेनि थिफुला गथ' बेलाय गावखौबा सोर लेंहरखो जाम्बा बोरायबाय नालाय मोनगोन मा खानायल' गासिबो मोनजोबगोन हालासि मानसिया खामानि मावनोसै साला गोजां बोथोराव जोनोम मोननाय बबे लाना मा खालामगोन नोंलाय हिनजाव गोसो नागिरदों ओइ ओमफ्राय नोंना नोमायना फिसाजो दंना गैयाब्रा दङ ए बे थिफुदलासोमोन मानो गारा नों जेन'बा मानो गारा साला गोसोम बन्दा दा अमा बैसोआव जोनोम मोननाय नायाबा सोरथो मोसेबनानै थानसिनदों ओइ गोजां बोथोराव जोनोम मोननाय 1.5 फुटसा साला आया मालाय आलि खोनायखौ मानो गाग्लिजोबखो नोंलाय Apa aku beri kabar hawaya binu? सोर सालानि फिसालामोन बियो एफा अन्थाइ दिखा आंनि फिसाजोखौ आंनि आइखौ बिदि गोसोबा गोसोनानै गारनाया उसबारिनि हय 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 आया मा फैया दाय सोर जाखो नोंलाय मानसिया सोङा हौवा बिदि खारसन फैयो नामा खमसे खम खारसन फैनोब्ला आंखौ लिंहरबानो जायोमोन ना लायगौमोन आं